हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा थाबैनो मोनहैयो। भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होग्रोनानै लाबानो जाबाय। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै। दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय आबौ नायनाय हिनजाव। बे बर' एलबामखौ सुनिता बि प्रडाक्शनाव आपल'ड खालामना होनाय जादों। स' नोंथांमोना बे एलबामखौ जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैनो हागोन। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपशनाव होनानै दोननाय जादों दे लोगोफोर। फैदो दानिया बे बर' एलबामनि सायाव सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मिथिना लादिनि दे लोगोफोर। बे अफिसियेल मिउजिक भिडिअ'आव गुबैयै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन राइबेल बाग्लारि आरो मनालिसा बर'। बे भिडिअ'नि लिरिक्सखौ खालामदों सिं बर' आरो राजु बर'। टुनखौ खालामदों एबुंसा बर'। अफिसियेल मिउजिक भिडिअ'नि डाइरेक्शन एबा सिनेमेट'ग्राफियानो जादों बिजय एबा सामब्राम। बे मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों राजु बर'।